उननि सार्थनि थाखाय नोंथांमोननि बे ओनसोलनि डेभेलपमेन्टखौ सार्थनि थाखाय दिनै नोंथांमोनहा दिनैनि थारिखआव दिनै हाग्रामा बिथांखौनो आरो सरखार लाबोफिनथारनांगोन आरो बेवहाय जों बेखौ नुनानैनो जों बिथांखौनो सरखार दाहोनायाव जाहाथे रायजो राजाफ्रा हेफाजाब मदद होनांगौ बे बाथ्राखौ जों बुंबाय थादों गुबुन जेबो माबा गैया रायजो राजाफोर खुनु व्यक्तिगत लाबा लाब थाखाय नङा रायजोफोर जातिनि बर' रायजो राजानि सार्थनि थाखायसो जों बे खोथाखौ बुंनो गोनां जाहैदों आरो बुंनाया बेनो आं दहाय बुंनाय बादि दिनै गुबुन शक्तिया दिनै सालायनो थांगासिनो दङ इउपिपिएल हान्जाखौ बा लिडारफोरखौ बिनि थाखायसो जातिखौ बासायनो थाखायसो जों दिनै बे बाथ्राखौ बुंबोगासिनो दङ आं बारा गोलाव बाथ्रा बुंनो सानासै रायजो राजाफोर जाहाथे डिसेम्बरनि बिथोराव इलेक्सनखौ जागोन होननानै जों दिनै सरकाराबो डिसिसन लाबाय जोंबो मिथिबाय दिनै थारिख दिनफ्रा थिग जायाखै बिनिखायनो जिखियानो जाया मानो डिसेम्बराव जा जियानो जा जेब्ला इलेक्सन जायो जातिखौ हारिखौ बासायनो थाखाय बे ओनसोलनि उन्नतिनि बाथ्राखौ साननो थाखाय जाहाथे नोंथांमोनहाबो जोंजों लोगोसे जोंनि बुंनाय लेखा जों दिनै बिपिएफनि जाना बुङाखै एनडिएफबि कअर्डिनेशन कमिटि जाना जों बुंदों आरो बेवहाय एनडिएफबिया शतकरा 80-90 भागा दङ बेखिनिया दिनै बुंदों